खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बबेबा जेंनाखौ लानानै गोसोआव गिनाय फैगोन। गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो आवगायनाय नङा, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। बृष राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोथार सान जागोन। गोथार खामानिखौ लानानै गोसोआव गोजोननाय फैगोन, साननायफ्रा मोजांसिन जागोन। मिथुन राशि। गारि मटर सालायनाय समाव खैफोद नुजाथिगोन। हरखाब गारि मटर सालायनायाव गोग्लैगोन। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। कर्कट राशि। न'खराव धोन सम्पति बांगोन। आंखालनि समाव गोबां रांखावरि फैनायाव गोजोननाय मोनगोन। न'खरनि थाखाय रांखावरि बुथुमगोन। सिंह राशि। खामानिनि फारसे नोंथांनि थाखाय मोजां सम जानाय नङा। जायखिजाया खामानियावनो नोंथांनि न'खरनि मानसियानो हेंथा होगोन। कन्या राशि। समाजाव मान बांगोन। गावनि मान सन्मानखौ लानानै गोसोआव गोग्गागोन। गोसोनि थुलुंगाजों खामानि मावफुंगोन। तुला राशि। जायखिजाया आनजादावनो उथ्रिसारगोन। गोसोआव माबा मोनसे जाफुंसारनायखौ लानानै रंजानाय लागोन। गोसोनि खुसिजों माबा मोनसे मावफुंगोन। वृश्चिक राशि। हरखाब माबा मोनसे जाथाय जागोन। दिनै नोंथाङा न'खरनि माबा मोनसे बेसादखौ खोमाना लागोन। दुखु जानांगोन। धनु राशि। बिमा बिफानि फारसे गोबां साननाय फैगोन। बिमानि दुखुआव हाजासे दुखु मोनफागोन। जेरावबो उसाव बादाव जागोन। मकर राशि। दिनै नोंथांनि मोजांसिन सान। हरखाब जुलिनि फारसे खौरां मोनगोन। गोसोनि साननायखौ थाबै मावफुंनो सानगोन। कुम्भ राशि। नाजानाय खामानियाव मोजां फिथाइ मोनफुंगोन। थांखि जाफुंसारनायाव गोबां रंजागोन। गोसोआ बयजोंबो गोरोबलायगोन। मीन राशि। न'खरनि मोजां मुवा बेसाद खहा जानो हागौ। खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा, हारसिङै दुखु खालामगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।